जोङो फार्स्ट टाइमै आङो माबा बिपि बेवहाय 17 बोसोर थाबोदों। 17 बोसोराव जेबो जायैलाय आङो बिनि उनावहाय नेक्स्ट 2020आवहाय आङो बिजेपियावहाय माबा बुथ प्रेसिडेन्ट थाबोदों आरो बुथ प्रेसिडेन्टनि उनावहाय आङो मोननै फुलि लादों आरो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जोंनि 82 बुथनि प्रेसिडेन्ट आरो मोनसेया जाहैबाय नर्थ नारेंखल 82 60 62नि आङो बुथ माबा इन्सार्जमोन आरो सिटि केन्द्र इन्सार्ज। दा आङो सिटि केन्द्र इन्सार्जखौहाय रिजेक्ट होनानै दा सासेनो एंगायना होबाय आङो। दा बेनो आरो मा थांखिजोंहाय नोंथांमोनहा दा आंनि थांखिया जाहैबाय आंनावहाय मोनसे डाटा कालेक्सन जायो। डाटा कालेक्सन हिसाबै थारमाने बेवहाय नोङो बिपिएफबो देरहाया आरो बिजेपिबो देरहाया। दा नोङो डाटा कालेक्सन हिसाबै नोङो फार्स्ट लिस्ट हिसाबै थारमाने इउपिपिएलआनो देरहानायाव दङ आरो डाटा कालेक्सन हिसाबै। दा आङो कुसुगाव समस्तियावहाय दा कुसुगाव समस्तियावहाय डाटा कालेक्सन हिसाबै आङो इउपिपिएलखौनो देरहानाय नुदों आरो आंनावहाय मोनसे फेस्टा प्रमक दङ। नैबेनो जाहैबाय फेस्टा प्रमक होनो बेहाय थारमाने डाटा कालेक्सन जायो आरो बे बेसेबांखिनि मानसि दङ बेफोरनि दङ आरो बे अंक हिसाबै दा कुसुगाव समस्तियाव इउपिपिएलआ देरहानाय दं आरो बेखौ नुनानै आङो दा बिजेपि दोलोखौहाय एंगारनानै आङो इउपिपिएल पार्टियावहाय जयेन जानाय जादों आरो आंनो गोसो जाना फैदों। बे रावनिबो मदद रावनिबो लेंनाय गैया आरो रावबो बेहाय एक्सन नेग्रा गैया। आंनो आंनि अंखखौ नुनानै आंनि अंख बायदियै आङो इउपिपिएल पार्टियाव फैदों आरो आंनि लोगोयै दाथ' 26 जन फैबाय आरो फैनांगौ दंबावो टाइम बेस्थ' बेनि थाखाय फैयाखै आरो बे खाथां जाखाबाय 100%। आरो गोबां मानसिया फन हरदों आंनावहाय नै दाबो हरदों साहानिफ्राय आरो दाख्लै रायज्लायदों लेंहरगासिनो दङ आरो इउपिपिएल दोलोआवहाय जयेन जानो। दा आङो आंनि हाबाफारिखौ आं मावग्रोनानै लादों सिगाङाव बेनि उनावहाय आङो नै दा मोनाबिलिनिफ्रायनो आङो लेंहरनाय जे जायगायाव लेंहरदों आङो बे लेंहरनाय जायगायाव हाबसिगोन आरो इउपिपिएलआव फैखागोन एकदम रायज्लायखाजोब्बाय जिखुनु माबायावहाय बिपिएफआव थाङा बिसोर बिपिएफनि मानसिखा आरो बिजेपिनि मानसि थेला मोननानै दङ लामा मोनाखै बिनि थाखाय दा आंखौ लेंहरदों आरो आं जेरैबाबो बिसोरखौ थांगोन आरो फैखासिगोन एकदम खाथां जाबाय फैगोना। कुसुगाव ब्लकनि सिङाव थानाय गाम्बारि प्राइमारिनि सिङावनो थाबावनाय आरो मोनसे भालुकमारि होनो जायखौ बे भालुकमारि गामिनिफ्राय 21 न'खरा दिनै इउपिपिएलनि दोलोखौ मावनाय दांनायखौ बा नियम आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोनहा जयैनो खामानि मावलायनो होननानै इउपिपिएलआव जगदान जाफैदों। बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ बरायना लाबाय ब्लकनि जानानै आसा खालामदों बिथांमोनहा फैगौ बिसायख'थियाव 2025 मायथाइनि जे बिटिसि बिसायख'थि बेवहाय जोंजोंनो लोगो जानानै जथेस्थ' प्रमद बर' सारनि एबा इउपिपिएलखौनो सरकाराव फैफिननो थाखाय खामानि मावगोन होननानै बिथाङा खोथा होनानै जोंजों जगदान जाफैनाय जादों। पिसफुल इउपिपिएल राजखान्थि दोलो हिसाबै कुसुगाव हिसाबै जोंहा जथेस्थ' देरहानायनि हिसाबनि खोथा जाबाय। जेराव जोंहा फेज 1 आरो फेज 2 नि जे मोनसे हिसाब दंमोन बेयाव 21,000निफ्रायबो बांसिन भट मोननानै जोङो दंगासिनो दङ आरो 21,000 भटखौ लानानै जोङो फेमिलि हिसाबै नायोब्ला 7,890टा न'खरा जोंनाव जथेस्थ' जों दा हिसाबाव काउन्ट जागासिनो दं आरो लोब लोबैनो जोंनाव दिनैहाय सानफ्रामबो जयनिखि जयनि हाबाफारि जागासिनो दङ। बेखौ आरो सोरबा गामि सिङावनो खना खनायाव प्राइमारिबा लाखुमायो बेखौ आं ब्लकनि दैदेनगिरि हिसाबै आं मिथिजोबा बेफोरखौ आंनाव काउन्टआव फैयाखै बेखिनि थाखाय आङो फोरमायथिना होबाय आरो बिपिएफनिफ्राय बिथां एमएलए रबिराम ब्रह्मआ बेवहाय बिजाथि महरै नोंथांमोनखौ माबाफोर एफेक्ट गोलैगोन? नंगौ बिपिएफ दोलोनि दाखालि बावैसो सिगां जे 22टा केन्डिडेटखौ फोसावबाय बेयाव कुसुगाव समस्ति हिसाबै रबिराम नार्जारि बे सारखौनो बिजाथि हिसाबै हरदों खिन्थु बेनि थांनाय 2020 मायथाइनि तुलनायाव नायोब्ला जे बारग' सिब हाग्रामा महिलारि बिथांनिखौनो जोङो फेजेननानै बेखौ बिदाय हरदों 500टा भटआव खिन्थु दा लोब लोब आरो जोंनावसो फैगासिनो बिपिएफआ दिनैसिम बारायाखै साफा सानैल' थांदेरदों आरो बिथांमोननिफ्राय बांसिनानो जोंनाव जयेन जादों। बे हिसाबै जोंनि कुसुगाव समस्तियावहाय रबिराम नार्जारिया देरहागोनखौ आङो बेयाव मिजिंथिनाय जायाखै बिथाङा जेनगोना दिनैसिमाव थारिखआव रोखा बेखौ आं बुंनो हायो।